बिहामजो हामाथो जादों जोंनि नानि सनालियालाय फनफोर हरबाय बायदों नामा नोंनाव फन हरनाया आयै नों रंजादोसो खुसि जादो फन हरनायालाय हरदों आयै नाथाय खुसखोब्रिसो मिथिबायना खुसखोब्रि हामाथ' खुसखोब्रि जालायखो बिहामजो औ नानि सनालिया माने जोंहा जावैसो मोनबायनो आयै फन हरनायालाय हरदों बेनिफ्राय दाख्लैसो जाय सेंग्राजों थांदोंमोन हाबासो जाहैबायनो माथो बिदि सम सम जोंनाव फैयोमोन खानायनि लाला सेंग्राया बेनो आयै बेजों थांबायनो आरो नोंनाव हरदोंमोन नोंना फना सुइच अफनो बेखायनो आंनाव हरदो नों जामादैयाथ' गोदान मोनबायहाय आयै दायो एबार नोंथ' खुसि जानांगौ ना मा बुंलाबायदों नोंलाय बिहामजो बेफोरखौ आंनि फिसाजोआ बेफोरबायदि मालाबाबो खालामनो हाया सोरजों हाबा जाहै खुमाला बायनांगौसि बेलाय नंखायथार बियो बुरिया माखौबा आयै हाबा जादों रंजा नोंसाजोखौ माने एफा मोजां हेन्डसामबावसो बे सेंग्राया बेनो लांदों रंजा आरो नोङो बेफोरबायदिसो बुंबाय नोंथ' सिन्था जाबाय थायोमोन माथो आंनि फिसाजोआ मा जानांगौ गोसोम महरबो महर रावबो नायला रावखौबो मोननाय नंला गोसथोनबो रोङा गावनो बिदि बुंबाय थायोमोन नै मालाय नोंसाजोआ सिरि सिरि मोजां मोनलाय खोमानानै थांबायानो आयै खुसिसो जादो नोङो बिहामजो आंनि फिसाजोनि आखला बिदि नंथारा आरो बेफोरबायदि माला बियो खारफालांखो दे नोंलाय मा फात्ता आयै आजिखालिनि दिनाव सबबो गावबागाव थाखाजोबो आरोना महर दंबाबो गैयाबाबो खायसेनिया जानांगौ दंबा रावबो हमथा हायाना नोंनि मोनसे बजायाथ' रेजें जाबायना आयै दा नोङो बेबस्था खालामदो बिजामादैखौ लेंहरो ना नोंहा रागा जोंनानै थायो बे नोंनि सायावसै आंनिबाथ' रागा जोंनांला ओइ बिहामजो सोर बुंदों हा आंनि फिसाजोआ आंनियाव बजाय होननानै बिमानि न'आव सासे फिसाजोआ बिमानि न'आव मालाबाबो बजाय जानो हाया मिथिबाय नोङो बिहामजो आंनि फिसाजोखौ जानला माला दाबुं महर गैया माया होननानै बिनि गोसोआ बेसे मोजां नों मा मिथिनोहाय नोंनि गोसोआबो हाया नोंनि बायदि गोसोम मा सानखुमानानै थानाय मानाय नङाना आंनि फिसाजोनि गोसोआथ' नोंसो सानो आंखौ बेफोरबायदि आयै साननो हागौ नाथाय जेनेबा बेबो हिनजाव फिसा नालाय सानखानांगोनथ' नोंबोथ' सिन्था जायोमोन दा बोरैबा मोनफ्लांनायखैसो मोनफ्लांनाय नोंजामादै मोजांखौ आरो बेबो आखलफ्राबा माबायदि ओरैनोथ' थिग थाक नुयो उनफ्रावसो मोनथियो दा आखल मोजां गाज्रि थाफाबाय थाब्लासो जेरै आंबो नोंसोरखौ मोनथिदों नङाना जायखिजाया बेनो आयै नोंजामादै मोनबाय नोंहा दा नों मा खालामो मोजां रायलायहरफिनदो माथो फना सुइच अफनो फनाथ' जानोहाय अखाबो बोथोर अखा हाबाय थानायजों माजों लाइनबो बारा मोजां थाया चार्ज थायाखैमोन खोमा आयु गथ'आ सोर पाबजिजों बिदि हाबा जाहैखोहाय दाना मा जाबावनांगौ जाखो आबा आंनि सना आयु उन्दुनो ओंखारथारासैने दिनै नोङो मासे अनथावथावल' नायखायो ने आंथ' नोंजों गेलेबाबो आंगायथारालै नोंखौ दसे समबो हारसिं नागारनो बायो आङो आयो आबा सना नों माला गेलेनो रोंबावगोन दे रोंगोन र' आरो जेला गेलेनो रोंगोन दुस्थुसो जागोन बियो मिथिबायना सान ओमफ्राय नों बेजोंल' थाबाय थायोबोला नोंनि खामानिफ्रा मा जानांगौ दे सोर मावगोन जागोनब्रा आंनि खामानिखौबो आं दोनथ'वाना आंहा सम लानानै मावगोन आंहा आंनि फिसालाजों थानायखौ हले खम खालामनो हायालै आं बिराद टाइम स्पेन्ड खालामनो गोसो जायो आंनि फिसालाजों बा बिदिबा आंनिफ्रायबो बांसिन अनथारो नोंथ' जोंहा बाबु अलंबारनिफ्रायबो बांसिन अनो नोंथ' आयै सना गावनि फिसालाखौ अनाबा सोरखौ अनो दे आरो नोंसोरखौबो अनोब्रा मा बेबायदि माइगाब जुजाय खालामब्रा आंलाय गासैखौबो अनो आङो मिथिबाय नंगौ नामा आयौ होमबालाय माथो बेखौसो बांसिन अननाय बायदि ओंखारदों आं सासेया मेगन सायानो बे आंनो बोरैबा मोनबाय थोद जाम्बि मा मेगन सालाबायनोब्रा आबा अलंबारखौबो बेफोरबायदि खोथा लाबो होदावनो नाङा नोङो नङाबा माथो गावजों गाव नायनो हालायसो जागोनलै बिदि नङारा आं बयखौबो समान अनो थेवबो जोंहानि बाबु फैनानै नोङो बेजों बांसिन माने बेखौ केयार खालामसिनदों न' जोंनिफ्रायबो आइया केयाराथ' खालामखानांगोन ना बे उन्दै नालाय बेखौ बांसिन केयार खालामनांगोनरा उनाव लासै लासै समजों लोगोसे सब थिग जागोन ना ओमफ्राय नायना सना एकदम सनाबाना आं बायदि नुखाथारो ने आंहा फिसालाखौ औ बेनोथ' आरो ओमफ्राय नै नों फंबाया जे हिनजाव लाबोदों मानसि गोदान लाबोदोंना थिगानो दं जेनेबा गावहा मालाय गावबा मा साननानै लाबोदों जायखिजाया न'निफ्रा मासे गावस्रासो सावरायलायबाय थाबाय न' सान आंथ' मा होनो जायलुङा जायखौ लाबोदों गोसोमबाबो गुफुरबाबो गावनि फसायनाय गावनि चइस स' बेवहाय रावहाबो प्रब्लेम जानो नाङा आंनिबाथ' प्रब्लेमथ' जानाङा माने बेफोरखौबो जों एसेबां गाज्रि मोनद्रायाखै गाज्रिया बेखौसो माने दुखुसो मोनदों जों जे खिन्थायाखैना आरो नोंबोथ' मिथिखायोआनो बेसेबां दि आयंआ गोदोहाय बेसे माने खस्थ' मोनदोंना जोंहा आयं हौवा गैयिनिफ्राय नोंबो मिथिखाबायानो ना आरे सान गावहा दा माने आइया खुसिसो जानांगौना
फैबाय जिबाबो दाथ' बे गनायखानांसिगोन हाबायानो जाबाय जेला ओमफ्राय गावहाबो हारसिं नालाय लोगोसो मोनगोन दा आइया मोननायाथ' मोनगोन बेबा माबोरै जायो बेसो आरो खोथाया मोजां जायोना गाज्रि जायो आयंनि नायल' जाल' सासेल' फिसाला दायो जायख्लं बाबुआ दाबो बेबो बुजिया सोमजिया लाबायना गथ'आ जारलालै सयथिबो आरे सान दा जोंहा बाबु जायख्लङाबो गोरलै गथ' नंलाना सेंग्रा देरबाय मालाय हिनजाव लाबाय स' वाट्स दा प्रब्लेम ओमफ्राय जाहोनायफोरालाय माजों जाहोगोन बे दाथ' बेबो गावबो बांद्राय बुजिजोबनो हायाना मा खालामनानै बेफोरखौसो टेनसन जायो आरोलै न'खरनिफोरा बेफोरखौनो टेनसन जायो नामा माबा मोनसे राहा ओंखारखायोलै बुजिया नोंबो एसेबो बुजिनो हायालै माबा जाम्बालै नोंबो आंहासो जाम्बा जाबावबाय नै आंहाबो माबा मोनसे फिसा फिसौ बिजनेस थानायखायसोलै नङाबा मा जागौमोन दे नोंसोरखौ माजों नायगौमोन दे आंबो आजिखालि आइडियाल' रोंनांगौ होमबानो सब जाजोबो सान मिथिबाय मर्दान जुगफ्रावलाय आजिखालि मा बुंनायावसो इजिलै सना नाथाय खालामनायफ्रावसो एसे हार्ड जायोना गासिबो साननाय बायदिबो जाजोबाना मालाबा समाव दे आरो बाबुखौ लांसै आङो उन्दुसिगोनदां इयो औ उन्दुसिगोन खोमा ओमफ्रायो आंहा दसे गेलेबावगौमोन आजाजों मानसि गोदान फैनायनि खुसिसो जानांगौमोन दायो पार्टिसो खालामनांगौमोन नङा होमबा फिसानो जोंहा सिम्पोलनो गैया माथो खालि माबा गाबनाय रागा जोंलायनाय बेफोरबायदिल' आंहा हले खुसिहाय बिजावजालि गोदान मोनदों गोदान लोगो मोनसिगोन जिबाबो आंथ' महरखौ नायाहाय मानसिया मोजां जाबानो जाबाय नि आइया मानसिया मोजांबाथ' जोंबो हेपिब्रा बयबो नङा होमबा दे नोंहा हेपिबालाय हेपिसै जोंबो लासै लासै हेपि जालांगोन जायखिजाया गासिबो एडजास्ट जाग्रोनो होग्रोदो माने गावसोर मा सावरायलायो दे होमबा थुनथुलि ओंखारबायना ओंखारनाया जाबायब्ला दसे थानानै थांसै आङो बै लोगोनाव थांग्रोनि मोनसे फिसा खामानि दंलै ओंखारनायाथ' जाबायानो आंनिया ओमफ्राय नोंनियासो बेसे गोबाव जागोनबा जायखिजाया आंना थांबानो थांजाबाय आदसा बांद्राय गोबाव जाया दसेल' माने सासे फंबायबो मोनसे खामानि थिनदोंमोनलै जाया दिनैसो लेंहरफिनलायबाय इमारजेन्सिनो थांग्रोनि आङो दे अनलाइन खामानिलै जोंना औहाय अनलाइन खामानिफ्राबो नेथ' जायाना टाइम टु टाइम जायाबा आंनालाय दा थांबाबो जायो उनावबाबो जायोहाय दे थांग्रो जल्दिनो जागोन दे थुनथुलि ओमफ्राय माबा दिनै मा मा नांगौ गासिबो लाजोबखानोसै ने नांगौखिनि संनाय खावनायफोरनियानो होन जेखियानो होन सब गासिबो बायजोबखानोसै गाननाय जोमनायानो होन ने कमप्लिटलि एकदम नोमाया थिगबाथ' बेफोरबायदि जाद्रायनाय नङामोन दे लक्ष्मण नाथाय मा खालामनो आरो गासिबो एसे एडजास्ट खालामनांसिगोन न ओमफ्राय बिदि रायबाय थानो मोना दे आंखौ थोद जाम्बि रायहोबाय थायाना आं दंना नों टेनसन दाला बुंखाबाय थाथ'र' दे ओमफ्राय जों न'आव थानो सुखुदों दा नोंना थानो सुखुवाबालाय मा लक्ष्मण थानोलाय सुखुवाखै आं बारा बेफोरबायदि दावरावखायनो र' मोजां मोनलांगोन लासै लासैनो नोङो बांद्राय साननाङा बेफोरखौ दसे समल' आरोना बाखि सोब थिग जाजोबगोन लासै लासैनो नायनोसै समासो मा दिन्थियो लासै लासै थिग जागोन ना बारायलांगोन औ दे होमबा बाखिथ' गासैबो थिग दं लक्ष्मण नाथाय बे बुरियासो मा होनबावनो दा दिनैबा मा गोदान द्रामा खालामलायो आयु एकदमबारे किसहाय आंखौ हालासोहां बिखौबो मादि दाय नुयो सिगांनिखौनो रायखांबाय थायोहाय रागा जोंबा आंनाबो जुदासोहाय आखल गैयै बुरिया साला ओइ हिन्जाव बहा थांनो ओंखारलायखो देलाय मालायनो ना आंनि खोथाखौ बुजिमारबाय थांनो ओंखारमारबाय नोङो न'आव ओंखारगोन बायबा बुरिया आंनि दुश्मनासो आइया मा गाज्रिल' सानोसै नोंलाय गाज्रिल' नुयो जेनेबा हिन्जाव आवाजनि छे मानो आवाजनिसै आवाजा उफोरसो जागोन आयै नोंबो बिब्दि बुङोबा आं थाङाना मा होनदों थांबावा होमबा नोङो बहाथो थांनो ओंखारदो मोनसेथ' आंनि आबा लक्ष्मणनि जुलिखौ अखाफोरजों बैसागुआव जाहांगाव जाखासिगौमोन बेहायनो स्राय नोंसो फैग्रोनो थांनानै मोजां खालामासै आरो थांबावसो होनदों अब्ला बहाथो थांनो ओंखारलायखो नोंलाय देवानि नुदों होनना आंखौ बुंबानो जाया दे आयै मोजांथ' जों बहा थांनो माबा राखाव रासिनो नों देवान जानो हागौ नोङो गोदो सिख्ला समाव देवान जानो हागौ उनाव बिहाम जानानैबो देवान जानो हागौ खान्दानानै देवानि खोमा नोंनिया बिमायाबो देवानि खोमा नाथाय आङो देवान मारिनो थांनो ओंखाराखै आयै आंखौसो बिब्दि बुंबावबाय नोङो लाजि मोना लाजि मोनथावथाव मायबा खामानि मावबासो दा लाजिगोन आंथ' बिदि लाजि मोनथावथाव खामानि मावाखैना आयै आङो लक्ष्मणजों हाथायावसो थांनो ओंखारदों जोंहा हाथायाव थांनो ओंखारदों माबा माबि लायनो एलायनो फैग्रो मोना फैसा बाहायनो एकदम बाहायनो जाबायानो आंनि आबानि फैसाखौ जानो ओंखारबायानो नांगौ बुस्थुखौबो बायनो मोनला होमबा नोंनो ओंखाम संग्रा माबा माबिखौ थाला बन्द' खालामजोबनानै मायावथ' संना जाबाय थागोन नोंसालाय आयै दा आं संनायखौबो नों जायाब्ला आंखौबो हाबहोआबा नोंसालायाबो आरो आंजों जायाबा मा जाबावगोन बिलाय
मानो हाबहोनो आग्लाय नोंखौलाय मानोथ' हाबहोआ आयै हाबहोनांगोन ना आंबो नोंनि बिहामजो नालाय नों आंखौ सैया सुखुवाबाबो दा बिहामजो नोंनि आङो आं गनियानोबा मारै बिहामजो खबरदार आबान फैसाखौ गांलाब गांलाब गुरलाब गुरलाब गारहैनांगौबा खबरदार बुंखादों आं हले खिन्थु हिनजाव बुंनायनि सिगां आयै खेबसेथ' सानग्रो मा बुंदों नों सोर बुंदों आं जे नोंसारानि फैसाजोंल' बायहैगोन माथिं आंनावबो थानो हानाय जेना खुगायाव खोथायाव बेबायदियानोसो आंनि बिहामजो जानो फैदोंहाय बायदि बायदि बुंजाबा बोरै जेनना थान्दे जाम्बि बबि बायदि आं मोजेननायाव गैया हाय आयै नोंबो बांद्राय बिदि दा बुंदे आंखो नोङो माने गावनि इमेजखौनो गावनि सावगारिखौनो गाज्रि खालामना लागासिनो आंनि नोजोराव अब्ला आं बोरै नोंखौ बेफोरबायदि मान होनो दे बोरै सनमान मोननो हास्थायदों नोङो बेफोरबायदि बायै नों मोजां जाग्रोना खिन्थालाय अब्ला आं मानो मोजां जाया बे नोंजों मोजां जानो आं नोंखौ बिसास मोना बेनो दा आबाखौ बरबाद खालामसो फैदोयो नुदों फैग्रा एकदम खरसा आङो बिदिथ' थांनाय नंलाना इयो माइबा मोनसे प्लेनिं खालामनाबाबो बिखौ आउट खालामथारगोन आं गोदो मोजांमोन जिरियाया नाथाय इयो दायो ओरैबायदि आंखौ मा सानदोयो गावनि मा जाखासोदो बिदिनियावनो आंखौ जाब्रैथारनो सानलायबायहाय बाराखौबो जोंखावसैहाय आंना नङा आं नों हाजार खसिस खालाम थेवबो लक्ष्मणजों आंजों गोसोम मोनसे जिउ जाखाबाय आयै बेखौ नोंबो बुजिना लादो आङो नोंनि बिहामजो माने बिहामजो उफ अखा हायैखायसोलै ने थुनथुलि बे दासान्दि माखासे एकदम दिनफोरानो अखाल' जागासिनो अखानि सारा जेबो गैया मोनायावथ' अखायानो अखाखा सानावबो अखा मा होनबावनो दे आरो खेथिफोराबो एकदम नस्थ' खालामजोबनायसो लामायाव दायो ने अखायाबो बिदि हाबाय थाब्ला खेथिफ्राबो नस्थ' जायोना जायोथ' आरो बोथोरखौ ओमफ्राय जोंबो लाखिनो हायाना मालाय गावबा गावसो जालाबाय थारो गोसोबायदि जेब्लानो गोसोबानो अखा जेब्लानो गोसोबानो बार माबा माबि आरो औ समानो सम दे जोंहाबो अखा हायैनि सिगांनो न'आव थाब थांनांगौलै माबा माबि बायनांगौखौ बायखाजोबनोसै ने दिनैहाय जागोन दे ओमफ्राय बेयाव फैनायनि सिगां बिमाया बुंखाबावबायसो फैसाखौ बरबाद खालाम थांसिगोनलाय आंनि फिसालानिखौनो आयुल' नंखाबायहां जानला मोनलासोलै बेना बुंनायफ्रानो लाजाखाया माखौबानो गाज्रि मोनना दे नोङो मोननायाथ' मोनाखै र' ओमफ्राय जों नांगौ बुस्थुसो लांफैदो बेयावहायनो बेहा बेफोरबायदि बुंथारबाय आरो ओमफ्राय जेखियानो जाया मानो लक्ष्मण जोंहा दा पक'रा जालांगोन दे चिकेन पक'रा चिकेन लेग पिस आं हले मार गोथाव मोनोहाय जालांगोन रागा जोंबा आंना बेफोरखौ जायोहाय मा खाथ्रा रागालै बेलाय जायोसो नोंना रागा जोंबा आंना बेफोरबायदिसो माथो बेलाय रागाफोरखौ जानायफ्रावसो एंगारो आं रागाखौनो जाफानाय बायदि मोननानै मेथाइखौनो जाना होयोहां माबा माबिनो मासे जुदालै बेलाय दे होमबालाय नों जेखौ गोसो बेखौनो जाबानो जाबाय दायनो सिंग्रा नङाबा माबा माबि साना भाजा लांसैनो बेफोरखौ दालां गुसु बुस्थु लां नोङो थारबुजफोर लां खर'आ एसे माथाया थान्दा जाथो गोसोफ्रानो दाना मोजां मोनला आयु लक्ष्मणनि हाबा जानायनि खबरखौ खोनानानैथ' रासिननिफ्राय रासिन बाहेरायावबो ओंखारनो गोसोआनो जालायलांला थेवबाबो दिनै हाथायाव फैबाय नांगौबो माखासे लानांगौ दङ आयु बैसागुबो फैथारसै बैसागुआव सानलायदोंमोन आंहा लक्ष्मणजों हाबा जागोन अबावबा थुनथुलायासो फैग्रोबायहाय लक्ष्मणजों आं थांनांगौआव रागाफ्रासो मा मोनथारोहां खम खुसि बे आंनि लक्ष्मणखौ सेनानै बेलाय माथो लक्ष्मण बायदिसो नुबाय आङो आइया बैथ' हनै अखाफोर बायदिसो नुबाय आङो थुनथुलिनावलाय अखाफोर मा नोंनावबो अखाफोरनि बुहुद हाबदो नामा ओरै माबा अखाफोर नुलाबायनो आइया नंमारगौथ' नंमारगौब्रा ओहलै थुनथुलि बिदिथ' नङा हनै बे अखाफोरानो मारब्रा लक्ष्मण